Bodo latest update बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलियाव गिख्रंथाव जाथाय। सिनाय मोनै सुबुंफोरा सासे सुबुंखौ गावनि न'आवनो आखाइ आथिं खाग्रबनानै इनायै बुथारना गालाङो। प्रतीक चन्द्र कुर्मीया हाबायाव थांनानै न'फारसे सफैनायनि उनाव प्रतीक चन्द्रखौ इनायै बुथारो दुथांफोरा। मैया फुंनि समाव ढेकियाजुलिनि किहुरखन्दायाव बे जाथाया सोमजियो। बे जाथायखौ लानानै दुंहाव थासारि सोमजियो। मिथिनो मोननाय बादिब्ला प्रतीक चन्द्र कुर्मीया गावनि बिसि आरो फिसाज्लाजों गामिनि हाबायाव थाङो। बिनि उनाव हरनि 11 रिंगासो समाव प्रतीक चन्द्र कुर्मीया हाबा नखरनिफ्राय हारसिं न'सिम फैयो। हाबा नखराव बिसि फिसाज्लाया थाबोयो। फुंनि समाव प्रतीक चन्द्रखौ फन खालामनायाव बन्द मोननायाव सन्देहजों नखरनि सुबुङा नागिरबोनायाव बे जाथाया सोराङाव फैयो। नखरनि सुबुङा आखाइ आथिं खाग्रबनाय प्रतीक चन्द्र कुर्मीनि गोथै देहाखौ नुफैयो। बे जाथायखौ पुलिसा मिथिनायनि उनाव जाथाय थिलियाव नुजाथिफैनानै गोथै देहाखौ बोखाङो आरो बेनि सायाव नायबिजिरनायखौ जागायो। BTR नि थागिबिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। मैया नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा तामुलपुराव दावबायफैना सा सानजा ओनसोलनि देरसिन हाथियार दोनथुमसालिनि अन्थाइ खाम्फा गायसनना होयो आरो BTR ओनसोलखौ जौगाखांहोनो गेदेर पेकेज फोसावदों। नखर मन्त्रि बिथाङा अन्थाइ खाम्फा गायसनना होनायनि उनाव बिबुंथियाव BTR ओनसोलनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फोसावना होयो। BTR खौ जौगाहोनो थाखाय आसाम सरकार आरो मिरु सरकारनिफ्राय जथायै 1980 कोटि रां होगोन होनना नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा फोसावना होयो। गुबुन रायजोआव खामानि मावनो थाहैनाय सासे बर' सुबुंखौ सिनाय मोनै सुबुंफ्रा इनायै बुथारदों। गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय जौपुख्रि गामिनि रुतु खाख्लारिया तेलेंगानानि नालगन्डा जिल्लायाव पावार मेट्स प्रजेक्ट्स लिमिटेड मुंनि गंसे कम्पानियाव नखर सालायनो थाखाय 1 बोसोरनिफ्राय खामानि मावबाय थादोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, थांनाय रबिबार हराव बायजोआव थांनायाव सोरबा सिनाय मोनै दुथाङा गोबाव छुरिजों गोदोनायाव हाफ्लंना जिउ फोजोबना गालाङो। रुतु खाख्लारिया बायजोआव थांनानै गिदिंबोफिनायाव लोगोफोरा नागिरनायाव हाग्राबारियाव बिथांनि गोथै देहाखौ मोनो। बर' हारिनि थाखाय जोबोद गोग्गाथाव। मैया नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा तामुलपुराव दावबायफैना सा सानजा ओनसोलनि देरसिन हाथियार दोनथुमसालिनि अन्थाइ खाम्फा गायसनना होनायनि उनाव गावनि अफिसियेल टुइटार एकाउन्टनि गेजेरजों बर' रावाव टुइट खालामो नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा टुइटआव लिरोदि मानगोनां नरेन्द्र मदि दैदेननाय आरो मानगोनां हिमन्त बिश्व शर्मानि नाजानायाव आसामाव गोजोन फैबाय। गोबां सुबुङा हाथियार गथायना जौगानायनि लामाखौ सायख'दों, जेराव बड'लेण्ड गोरोबथाया मुंख'जाथाव। दिनै बड'लेण्डनि लाइमोनफोरा उदखारिनिफ्राय उदां जानानै सोलोंथाइ, साख्रि आरो आबादजों जिउ खुंनो लादों। बारग' NDP थिरेन बर'आ खौरांगिरिनि गेजेरजों बारग' NDPफोर ट्रेनिं लानाया 3,000ल' नाथाय 12,000 NDPनि मुङा बबेनिफ्राय फैखो बुंनायनि सायाव खौरांगिरिया BTRनि गाहाय प्रमद बर'निसिम सोंथि खालामनायाव बिथाङा बुङोदि बेखौ थिरेन बर' बिथाङासो रोखा खालामनो हागोन। आङो NDPनि दैदेनगिरि नङा। सोरखौ बिथांमोना अनसुंथाइ मोनजानो लुबैयो, सोरखौ बिथाङा अनसुंथाइ मोनजानो लुबैया बेखौ बिथाङा रोखा खालामबानो जाबाय। मानोना NDPआव सिलाय लाग्राफोरा मोनसे हानजा जायफोरा हाग्रायाव थायो, जुजियो आरो सिलाय लायालासिनो NDPजों खामानि मावग्रा सुबुंफोर थायो। बिसोरखौबो लानानै जयै रिहेबिलिटेसन बानायदों। बेखौ बाख्नायनाय मोनदों। खालि मोनसेल' थालांदों, सिगां जायफोर NDPनि सारेन्डार खालामनाय एबा रिटायार जानाय बिथांमोनखौबो सुफानांगौमोन। अब्लासो बयनिबो नखरखौ मोजां मोनसे दैदेनलांनो हागौमोन होनना थिरेन बर'आ जि सोंदों बेखौ बिथांखौनो क्लेरिफाइ खालामनो थाखाय आं खावलायदों होननाबो बुंबावो बिथाङा। उदालगुरि जिल्लानि 3 बक्सार उन्दै हिन्जावसाफोरा साब जुनियर नेसनेल्सआव गेलेनो थाखाय सायख'जादों। बे 3नि गेजेराव सासेया बर'नि फिसा। बिसोर 3नि मुंफोर हंगालि बसुमतारी, बिदिना राभा, अबन्ती देबि चौहान। मख'नो गोनांदि बे साब जुनियर नेसनेल्सआ फैगौ 20 मेनिफ्राय 26 मेसिम बेंगालुरुआव खुंजागोन। चिरां जिल्ला बिजनी महकुमानि सिङाव थानाय पानबारिनि लवारपारा गामियाव सासे सिखावखौ हमदों। मिथिनो मोननाय बादिब्ला सिखावा मोसौ खावनो होनना हिमेन बर'नि न'आव थांदोंमोन, नाथाय मोसौखौ मोनासै। बेबादि समावनो हिमेन बर'नि नखरा सिखावखौ नुसननानै हमो आरो गामिनि सुबुंफोरनो गथायो। हमजानाय सिखावखौ 20 बोसोरनि सुवासुदिन होनना सिनायथिनाय जादों। हमजानाय सिखावा गावजों लोगोसे 6 लोगोफोर, पिस्तल आरो सिखा खुख्रिफोर दं होनना गनायना लायो। गामिनि रायजोफोरा उनाव सिखावखौ पुलिसनि आखायाव गथायना होयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।